हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। इन्डियान नेभिनि साख्रि ओंखारदों दा भेकेन्सिया जोबोर बुरजा दङ 2500 आरो एप्लाइनि लास्ट डेटआबो 25 अक्ट'बरसिम थागोन। दायो एप्लाइया सोलिगासिनो दङ। जायफोरा एचएस पास जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय लोगोफोर पस्टआ जाबाय सेलरनि आन्दाराव जागोन। दा बिदिब्ला लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लानो हागोन बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय एप्लाइआबो सोलिगासिनो दङ। नोंथांमोना फार्स्ट टाइमब्ला नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन। दा बिदिब्ला बेयाव फैनाय लोगो लोगो बेयाव जों मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना लिंकखौबो मोनगोन डिसक्रिपसनाव आं होखाजोब्बाय। बेनिफ्राय जायफोरा गोदान एप्लाइ खालामनो सानदों देन रेजिस्टार मोनसे अपसन मोनदों बेयाव थुबानो जाबाय आरो लोगोसे लगइनबो खालामनानै जोङो लानो हागोन जायफ्रा एप्लाइ जाबाय। दानिया रेजिस्टार ओरैबायदि अपसन दङ आधार कार्डजों एप्लाइ खालामनो हागोन मोनसे आरो मोनसे जाबाय उइदाउट आधार। थ' नोंथांमोना जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनांगोन एप्लाइ खालामनाय टाइमाव। दा जायफ्रा आधार कार्ड दङ थ' नोंथांमोना आधाराव थुबानो जाबाय। बेनिफ्राय भार्चुवेल आइडि नाम्बारखौ नांगोन आधार कार्डनिखौ बेनिफ्राय मबाइल नाम्बार लिंक थानाय बेखौ होनानै केपसा होनानै थ' नोंथांमोना सेन्ड अटिपि थुनांगोन अब्लानो एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो नोंथांमोना। दा बिनि बागै नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ लाबोगोन हायोब्ला एप्लाइ प्रसेसखौ। दानिया जों नायनोसै फैदो गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। दा नोंथांमोनाबो पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो बिनि एप्लाइ दायो सोलिगासिनो दंखायो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लादो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ इन्डियान नेभियाव मावनो। दा टटेल भेकेन्सिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय गासै 2500। दा बिनि गेजेराव दङ फार्स्टनि पस्टआ बेनो जाबाय ए डेट मिन्स लोगोफोर आर्टिफिसार एप्रेन्टिस होनना बुंनाय जायो। दा एचएस पास जानांगोन साइन्सनिफ्राय आरो 60% लानाय जानांगोन आरो नोंथांमोननि साबजेक्टआ मेथ्सजों फिजिक्सआ थाथारनांगोन। बिनि अनगायैबो केमिस्ट्रि बाय'लजि कम्पिउटार साइन्स मोनथामनि गेजेराव मोनसे थानांगोन आरो नोंथांमोना आर्ट्सआ हानाय नङा बेयाव साइन्सनि जानांगोन। बेनिफ्राय सेकेन्ड पस्ट फैबाय बिआव बेनो जाबाय सिनियर सेकेन्डारि रिक्रुइट होनना बुंनाय जायो SSR-आव। दा बेयावबो एचएस पास जानांगोन बेनिफ्राय साबजेक्टआ गासैबो एखे थ' नोंथांमोना थाथारनांगोन। बेनिफ्राय बैसोआ जाबाय लोगोफोर थ' बैसोआ बेयाव बिनाय दङ 1 फेब्रुवारि 2002 निफ्राय लानानै 31 जानुवारि 2005 नि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन। जायफ्रा 2001 आव जोनोम जादोंमोन नोंथांमोना इलिजिबोल जानाय नंला एप्लाइ खालामनो हाला बैसोआ जाला। थ' 2002 निफ्राय लानानै 2005 नि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन अब्ला बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया स्केल फिखौ नायोब्ला ट्रेनिं टाइमाव मोननाय जागोन 14,000 निफ्राय आरो बेनिफ्राय ट्रेनिं जोबनाय लोगो लोगो मोनगोन 21,000 निफ्राय जागायनानै 69 सिम पार मान्थ आरो जायफ्रा प्रमोसन जाबावगोन थ' नोंथांमोना मोनगोन 47,000 निफ्राय स्टार्ट जागोन पार मान्थ आरो लास्टआ जाबाय 1,51,000 पार मान्थ नोंथांमोना मोनबाय थागोन इन्डियान नेभियाव। दा बेनि लोगोफोर इन्डियान नेभिनिफ्राय फैनाय फुल अफिसियेल नटिफिकेसन गासै 2500 भेकेन्सिस दङ नोंथांमोना नायै जेराव इन्टारेस्टेड दं एप्लाइ खालामबानो जाबाय। बेनिफ्राय दानिया जों थांसै माखासे एप्लाइनि प्रसेसआव। दा एप्लाइनि लास्ट डेटखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय 25 अक्ट'बरसिम थागोन अनलाइननिफ्राय सोलिगासिनो दङ आरो बे एप्लाइआ सोलिदोंमोन लोगोफोर 16 निफ्राय सोलिबाय 16 अक्ट'बरनिफ्राय थ' बेखायनो नोंथांमोना 19 नाम्बाराव नाय हाउ टु एप्लाइआव। दा 16 अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जानानै 25 अक्ट'बराव जोबनाय जागोन थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। बेनो जाबाय मेट्रिकनि सार्टिफिकेट गासैखौबो लांफानांगोन बेनिफ्राय एचएसनि नोंथांमोना होनांगोन अब्ला बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय इमेल आइडि आरो नोंथांमोननि फन नाम्बारखौ एक्टिभखौ बिनाय जादों थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ होनांगोन। थ' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ इन्डियान नेभिनि फुल अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना डाउनलडबो खालामना लानो हागोन अफिसियेल नटिफिकेसनखौ।